baik ko itong gari ko itong bro. Sapi di sini. Sapi di sana. Ini salah tamak kata. Hanya nak berhubung sama. Lalu berhubung. तो आने फोकस सारे ऐसा है अगर तो सुना kalau nak saya lihat buat dari kasih saya tiga lapan terus kita sekarang dah terus yang malah kasih sudah nung suruh sini kita lagi terus kita Mahal pakai kita. Baik cuma pakai kalau bersama itu. Baik. Ini bersama saya pakai. Oke, pakai bagian bersama nikah. Apa dia darah, apa yang kita bar. Nunggu itu sama untuk ada nuansa dokter. Ini bin jasa, ini jadi orang ini mesti kena makan kamu. Nih, kita ambil bersatu ini semua dia. Sini para susah mungkin mah. Takut terjadi. सब begini ini kisah saya kira. Baik sopai mana baik jeng sandeo tangka. Oja gotanan nama pada jeng hostel. Koi tadi ko. Eko Roibar koi tadi kelai ya. Roibar tanggu. 27 27 तारिख आम फाइनांगा डेट तो फिक्स मुझे मारिक लिया हॉस्टल थांगो परे आं डायरेक्ट बर'खौ आरो मबाइलाव नायफैखाया आं
मोबाइल नहीं पे में परे ते राजबारिन सागा तारपन का आइनि कॉल सब गया आइनि को ते कैसा को tabung norok je bike na hamani abo khni ni bakra finance sikang na hanin bakra family ya golo आन बग्राजो फेमस सका माने आज गठना माने जे स्पॉट जे दंग टिबि जे फास्ट अपडेट दंगो आ दिनो नाहारो माने आफ्रो आं नायसे दं बं हाइब्रग नि हाइ ओंखा नै नगि ब्रग नि सेमिया ओंगे उलो आइन कॉल सब गया ते राजबारिन बग्राजों कॉल सब गया आमते kainin bakra je kebon dino paisa ko jani nogo बग्राजों आन रो बेको गुसं सब नगो जों खामान टाइम दिनो sombara समबार मंगलबार सब फाइ बन गठना अंगि दंगो नों बेको तबो बिन बखा सानदिन बागे सालजो दं थांगाबो थांजे दाइन थांगै नरक आइन सल्व खाइ पाइगेदि नंगा प्रॉब्लम न हने रिरो kainin bakra je phaite bo dino rok to motamoti kisa jukti na laikina dom bom hakin norok kok sa जुक्ति त अम हाया जों जुक्ति नामा नेके कारण का अब बनव सागा ओ आमन बन नरक जाते अब त क्राइम न त कोन जाफन खारै लग्न जा खारै गन बन जुडिसियल कॉल खाइ त हांके फाइ मानजा फाइदिन सादि पुलिस नि यागो थांदि डाइरेक्ट नरक बाइक सल्व बनाय अब जों ताइ सैमानि अच्छा ठीक है नों ग्रीन छावना ओ एरिया माजा खन तावनाय अरे मानजा का tabung ni mote thanel je mo hake bujagi thimani nang baba hai ma tong thanel je mo hake bujagi thimani थानेल जो थिमन जों बुखा एकदम दुख नां तुम बेले मोबाइल नोकन मुक्ति क्लाइ तुम nang tabuk je bono butharnai rok tabuka jaga ni sala bo khop jago tei rakesh rokhni bo khop jago borok no bom hai nini musung man bom hai borok no romi majra nai bo hai dam nang musung sa बरनो रमे जे बं जे साजा तमानि आबो मर मानजंग ना जे जाफान तंथं जे सम दति मानजंग को आबोसि आबन क्राइम खाइनन ले जों ले बाहायके सपोर्ट खाइमाने क्राइम खाइने बरना nin mong ke अनि मुं रंजन om para kami ke सिप संगर परा songor para ओ बाइट नख नों ब जागा थाङै नाहारगा बाइक आं तेजाबारि थांनायो नाहाना नि थांमो गया ग जागा नुबुखा माने थांपुर का तामि थांसका थांपुरो थांपुरो गारि बाय थाने हा नम्बर तो acha nang sai sim mano a bike by crime सर जों ओ बाइक बे क्राइम मु आबो जों साइमिया बाट अजगा बाइक नु खांके जों चालुगि तंगसिना हयतोबा को चालुगि तंगसिना अब इन्स्टॉलमेंट बदंखौ o nang crime nang tutui saiman tutui jeo pai tu o maisina हे क्राइम माने आबो साइमिया ओ बाइक दं आबो तो 100% साइमिया माने साइड न माया आबो गतका आं अजा तमाबा हयतोबा आं तो आं बजा मारिबा लाङै आं चलि तंगसिना अच्छा सन्तोष नगन उताम कलाय सन्तोष नाम बिनकुम आच्चा जों दिनै सन्तोष नि नुखुङो नगै खा जतन नक ताला रजा अ नुखुङनि बर' रक बेंग थांरा आनु खंबर आबोला जों साइमिया बर' बेंग था तबखा जों आं तो अबे बंनो सुजा साइरबा आसे तने के आन बग्रा जो तो साइसुं बर' काबु मानसि दं तखना तने मा खुमो इनका बो आं सागा उनां ओ प्रॉब्लम जों यांगुया आनि फेमिलि बाइसे आं पाइलिया आं बं प्रॉब्लम नरम थां सल्व खारि नं पाराव कमायनि बाइक ताहनि तो आवश्यक मेन कखाय आच्चा खोनागदे nang bait bor nugui tu bait nang le बाइक के बं ओ जागा न खोनादे नों बाइट नाहाना बागै बम हायके कन्टेक्ट नि थांखा बाइक ना हाना बागै कोन कांटेक्ट नि थांमानि बाइक ना हाना बागै कोन कांटेक्ट निया आ जागा थांगै नुगै नुगमा परे तारपर आबो इन्स्टॉलमेंट बतंखौ इन्स्टॉलमेंट सुजानाय बां हंका आंखन सुइ तंगैसिनो नै आं आबो लगे ति हेगा नोंथ' जे साका नों बिन जागाव नों बिनि इन्स्टलमेन्ट सोना बागै नों बाइक दायगा खेबा नोंथ' बिनि बाइक इन्स्टलमेन्ट सोनानै अबाहायथ' कोनो आपदे मास मत नङा हायलासो जे बिनि बाइक इएमआइ दं नोंले ताङै सोनायबा आबो तो कुबै कग न आबो tabo इन्स्टॉलमेंट nang bini bike ni joto barjo nang koiti phegeng ka bini crime khamen nang barjo nalai ja goisi sagara di बाइक तंखा बरो क्राइम तंखा बरो माने आ बाइक गो तो आबो आसु इंगान नै आं मानसो फर गोमालि आबो हठात नुखा ति हेगा हे बिनि बाइक इएमआइ जे तंगनि रेसपन्सिबिलिटी नंले बाहायना ति हेगा रेस्पॉन्सिबिलिटी मन तो अजर बट कैप सिक्रेट का सुने करे हयतो बा सयतलां जंनाय सयतलां o men kok nge nung bo crime khaim da tong om hai kok je ka sai tong man ka ma jing tong ni kok je sai tong mata आबो तम हनि सानै नरक आनो तंगो नि के तो नर आनि नक बरो बिनि नक ब जगा न तो बिसे सेमन हंका आं आबो ओ जगा बाइक थांनि माने नेबा आच्चा तर अब क क्लियर खागरि जे नों बाइट थाङै नायखा आफुरो बाइट नाय फाइबर के नों साइसं द फाइ ना केबा जेनि लगेबो सन्तोष बड फाइ
앞으로 안 녹이고 아이니 그거 살아 걸었자 서보야 돼. 뭐 살아만에 몽땅. 비행이 besai. 몽통 이거 니콜라스 네. 이거 뭐 또비 파겠다. 바이크 너. 번ang 사가 힘디 양찔양 피시. 이거 뭐 아디너 정말 바로 짜로 그 샤보 파이 니콜라스. 니콜라스 또 본쳐. 다가 벤 나가래 양 편하래 안 타고 만에 안 양꼭 차가래 다 넘게 다 생각하. नोंस्राबो सिगांबो सावो नोंसा लगै दै फैयो बाइक न हने सामान इनके ताबो खन निकोलास बोजागनि फैके आबो 안 따르고 또 하나디 아고 안 너무 साले स्राय स्राय साले 스라이 스라이 차우는 안 또만 아니 너건 또 안은 또 그다고 안은 또 은마고 제르네 안 버럭 또 리투만 아고 알아대 배 아고 버럭 리투만 아고 살은 너 아니 살리니 이거 আচ্ছা জেনে শালা নং ভাই বাইক তো ওই ফাইকা ও ব্যক্তিনি ফোন নাম্বার দা তং তাবুকনি নিয়াকো 폰 নাম্বার করে 폰 নাম্বার 아기니 동고 이제 아기 이제 꼭 살래 동만 이바케 말이 펠레겐 사바 데 니콜라스 마예 니콜라스 또 어자가노 동 보다가 아자가 또 이라자 보다 이제 타반 버가제 뭐 탐버거 또 마찬가 뭐 탕브로 이거 라인 가리비 탕 그러니까 아니 가리바 이거 마덥저라 또 니리 카운 버럭 라인 가리비 탕 আচ্ছা কে ওর সন্তোষ থই থাং মতে सन्तोष थोमन तो अब नरो सान रियाक्टिव इन्फर्मेसन मा अब बर्न सिंसिदि बर तो आन्डो 100% फाया क्यामेरा गखन क्यामेरा बेफोर खुनुरि मा क्यामेरा बकरि अब जों साइमालि 그 바이든 게 아가데 नंको थासिङा सावो निनि ननां कासे कक संका ननां थासिङा कासे कक संका ओ पार्टी माने यागलो आयन फासिंनि बरक केबोदा फाइ कक सालाय फैखानि ननो संगानि नों फायानि साव इंको ताबोक निनि चरायबाय कक सामानि इंकै फाइ थांगानि साव आबो तामो कसार ताम दं लेगरा गारि चलि दङ नुगिया आं साइनिया नोंखौ नगो दं या दे बांगिया आं संगा थाङो ताबोक साबताम गुरि दङ ताबोक निनि चामाजो थांनाय तो हरसा थुइ थांखा सामजे हरस थुइ थांगा नोंखौ नों ताबोक बाइक साइमागा थुइ थांखा आइनो बरो फाया को सामजे आं ताबोक साइजों हागेन निनि तिरमना थेना निनि चामाजो खायनि बरो गेदा नोंथां कुदिसि yang 딱 sekna de 그 거 많이 뽑아서 꽁꽁나 사이정 세고 라이브로 탕나는 소바이 다가 배 돈이 왜 사자 바이 사보 라이벌 상이냐 한데 태는 사야 니니 버스라 서는 거 탱브로 너스 해가 티다가 또 마크 खोनागादे नों थासिङा सावो आयननि बरो केबो फोन फाया अंके ताबोक निनि चामाजो फाइ थुइ थांमानि हरसा आबो नों ताब बाइकै गसि दं अब बा साइ정 नबल ताबो नों पहिला ननां सोंफोरथ' नों गसियाब्ला साको बाय डिफेन्डर जार फाइनि साव बा फाइनि साव ननां सोंखा आयननि बरो केबोदा फाइ कक सालायनि आबन्ते नों फायानि साव का ताबोक निनि चामाजो के बरोनि फाइ सकयो का ताबोक सामजे अब उसखांगो समबार नों हरसा थुइ थांमासे नों ताबोक गसि दं अंके पहिलाखा नों बाइके फायानि साव 꼭 시밀이야 라이브 성도 성도 तामनि बागै साका साग्रादि नों मंसाजो फै तन ना दामो संजागै दं 살 मुसरा खा तामना हुइ तन जार আরে বাবা সবকিছু ঠিক দাও বিনি কোনো দোষ করে जेटा क्राइमिंग थांमानि आबोनो नों फै तन ना दामो संनो 바이블 스토리 바로 ভাই বাইকে সবাই যাবো তো नों ताम खानि आबो तन नों साइमान नाय नों बाचिराना नामो संजाक दं ननि कक सिमिलि आब्ला साता क बाइक मिलिया साइकिल नना पहिला संका आयननि बरो फादा फाइ केबो नोंगाफोर साव फाया हानि साव इंका ताबोक बाहायनि सामाजो फाइके सामजे उसखां फाइ थांगो नों फाया बनो साव फाइ थांगो मनो साव ताबोक ताम बुजिनो साव कम निकुन लजिक सेगरे केबिनि अमान खोनादिदो नों एकदिके साका नों फाइ बरफ फायान साव बेते बिसंगो सावका फाइ थांगो कांगा निनि कक सिमिलियन तकलास निनि कोगोना हाया माने न उसखांगो सामजे फाइयो नोंनो फायासिन साव सकां पहिला पुरतो फायानि साव इंका ताबोकले बाके फाइके कक नों वासनासि नम ताम साइकिल साना फायाबन सावगाले बाइके कक नों ताम कक न हुइ तन सारि सरे सरे आन कक हुइजने बिरान फरसिया नेबुमो खिन्थु खोनादि कायसा कक क्राइम खाइनायनो हुइदिनि जे हुइनाय बबो अब खना बराबर क्राइम खाइमा कलायो नङाबो कक बुदा बुजि अब खना साले जों आंनि याव दागा सब साइमिया फन साइमिया आं थाङो फायो दङ निन नोंखौ अच्छा खाइथिं सोंमोन ठीक আছে निन चामाजो बदिना फाइ साग्रादि अब दिन लेखना बे उसखांगो उसखांगो उसखां माने समबार साल बोसोराव खना समबार हायजे मंगलबार
फायै सालबोसो थुइथांगाबो हरसा हरसा हरा थाके हय आं थांनि जुनु दिखाय ओंगा काहाम हामिया कोनो कक सालायलिया गाहाम हाया बेखौ तान सालाय बोलते बसा हायङै हायङै गोबाल हामिया हायमा दं हायमा दं लगो हामिया इदि खारदै हाय खपसाव नों तो टम चालुबै से साइमा एनै साव हा टम mang आं चालुबै कक दं ना नरक संगानि आं ताबनो थामन खोना ना यासनि हेका ताइ जुनु अ तंनि थाखाय नि कियां फाय माद्रा मानानसो फाहम नगद निया आं टम नोंसोर नोंसोंनाव जेता कक सामाने काइसेपान कक हैजाक करिन्याबले ओ या तंग तार वान फुना जे बिया निन मं साग्रा दिखे नंगन दे कामिनि मं तामनो हंगा सिपसं माने नरक जेता सन्तोष न जागा दङ नै सकाय माने अब हायं खातिनि बेपार जों इनफरमेशन माखा जतनि सुबामों बिसिंथिङो जे सन्तोष राजापुर आन्दार दं मनो सि माने खाना माने लगे लगेनो जों थानानै फैयो आं स्टाफ फैयो अर पाराव सफायखा सिट शंकर पारा बेखौनो बनो मालिया नायटुं नायखासों बनि परे जों बनि बाइक लाइन आरो नी बनि बाइक नावन फाइखासों तारपरे बनो जों मालिया सर बम हाय मा दं तिनि तो जगह फायै चिनि बसकांगो न सन्तोषनि मुंगै काइसा बाइक मानखा आ बाइक बाहायके फायके आब्रक नतै बम हाय मा दं सर बाइक इंखांखे रबिबार नि yang sari digeng kana boni kemui dong tapo je boni bai besai ne bo jetu instrument dong ba hi bo toi fikar engke tabo accordingly jetu Santosh ni mungtui जों ता बोनो जों सीज खायना खा नियमनि बसकांगो न अमो जे हेसपारलो जों बोनो सीज बाइक न जों मनि खायसना ओंखाय ताबुक सार अबनि बसकांगो बबाहाय कारवाई चलिनाय बा बमहाय आइनगत चलिनाय नंनि ताबो बोनो जों साकथार दङ जोंबो दुम दुखित जे कथाम दङ जों मासाफाना रमाया बांगोनि जोंबो हट थुया खायो जों साकथार दङ दै प्लास निरावनि जों साहाय्य नांगौ निराव मेडियान थ्रुप देखायो दैबो पाब्लिकनि साहाय्यनि आखाइखौ जों कुनो जों साक्सेस खायनाया होनबा जत न आं कयो जत हेल्प खायदि এই বিশ্বাস খাইলো आं जे निराव जों बिसासारि जों पुलिस निराव बाय 100% जों निराव हेल्प खायनाय जे मासाक जों ट्राइ खायदों सर नरक तिनि बम हाय जराव ताइ बम हाय जागानि बम हाय जागाव फाय सन्तोष न नायतु फैमानि जों अम पारां खांखे शिबशंकर पारा होनजाबो बनि बायर हामजो सफायखा फाय सारबर नरबो थानायनि फैमानि जोंखे सिदाय महनपुरनि फायबाय ओमफ्राय तिनि जे नरक फायमानि अब हंखाय ब एरियानि आन्दाराव खबजाक सर राधापुर पिएसनि आन्दाराव खबजाक